जोङो माने आरबि मेथामेटिक्स सेन्टार बेयो मोनसे इनस्टिट्यूट जेराव माने गासैबो कम्पिटिटिभ एग्जाम एसएससि निफ्राय लानानै माने गासैबो साख्रिनि जिखुनु कम्पिटिटिभ एग्जाम बिनि कम्पिटिटिभ एग्जामनि कर्सखौहाय जों बेनि मोनसे आरबि मेथामेटिक्सनि मोनसे ब्रान्चखौ नैबे जोंनि बाक्सानि सदर थावनि मुसलपुर बे मुसलपुरनि नै पुलिस पइन्टनि जोङो नै साब रेजिस्ट्रार अफिस बेनि खाथियावहाय जों लाबोनाय जादों जेराव जों गासैबो कम्पिटिटिभ एग्जामनि कर्सखौहाय जोङो खम बेसेननि गेजेरावनो जों होनो लादों दिनै जोंनि जि यथ्स दिनै कम्पिटिसन मोनसे भेकेन्सि मोनसे पस्टनि एगेन्स्टआवनो दिनै गोबां कम्पिटिटिभफ्रा दिनै माने कम्पिटिशनाव बाहागो लानो गोनां जायो बेनि थाखायनो जोंनो गोनांथि जायो मोनसे वेल प्रिपेयार्ड मोनसे वेल डिसिप्लिन माने मोनसे प्रिपेयार जाखानायनि जोंनि गोनांथि बेनि थाखायनो बे लेखायैनो बे थांखियैनो जोङो नैबे मुसलपुर बाक्सानि सदर थावनि मुसलपुराव नैबे एग्जामनि माबा कम्पिटिटिभ एग्जामनि बे ब्रान्चखौ जों लाबोनाय जादों बेवहाय जोङो फिसखौ मोननै टाइपआव खालामनाय जादों फिस टाइपआ जोंनिया मोनसेया जाहैबाय जायफोरा माने फैसाया दंखायो बिसोरो खनसेयावनो फार्स्ट इनस्टलमेन्टआवनो गासै कमप्लिट खालामनो हागोन आरो सेकेन्ड टाइपआ जाहैबाय जोंनिया इनस्टलमेन्ट टाइप माने फिस जेरावहाय बिथांमोना 3 टाइम्स बा 4 टाइम्स हिसाबैहाय इनस्टलमेन्ट हिसाबै बिथांमोना कर्सनि जिखिनि फिस दं बे फिसखौ होनो हागोन आरो कन्टेक्ट नाम्बार जों बेनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय जोंनि नैबे स्क्रिनाव होनाय थानाय पस्टाराव होनाय थानाय बे नाम्बारावहाय माने कल खालामनानै बेनि बागै गुवारै मिथिनो हागोन आं खनसे नाम्बारखौ खनसे होनना होनि बे जाहैबाय 6900-584-714 बे नाम्बाराव जायफोरा गोसो गुदुं बिथांमोना कल खालामनानै बे सेन्टारनि बागै आबुङै मिथिनो हागोन आरो मोनसे फोसावथाय 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टार बेखेवदों जायफोर बिमा बिफाफोरा सानसेथोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटिज एज एप्रोप्रिएट कारिकुलाम सेन्सरि एक्सपिरियेन्स बेनि अनगायैबो होलिस्टिक डेभेलपमेन्ट सेफ एन्ड फ्री लार्निं इनभाइरनमेन्ट डेइलि वीकली एक्टिविटी रेकर्ड नेचार कर्नार लाइव सीसीटीवी सिक्योरिटी इमार्जेन्सी फायर सेफ्टी एज वेल मेडिकल किट एयार कंडिशनिं फेसिलिटी बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638454887 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन